1 वेलकाम बैक टू माय चैनल आसा खालामो नोंथांमोनहा बयबो इसोरनि अननायाव गाहामै दङ आंबो गाहामै दङ नै लोगोफोर जोङो दिनै एसे शपिं खालामहैनो ओंखारदों आरो दखानाव नोंथांमोननो नागिरदों जों मा मा बायहैयो Termasuk dan tahu kan siapa ya? Apa ya? Ya begini. Cepat mulai. Sini bang, bang. Ayo langsung. Jauh mana? För ang kita kan sebetulnya paling sering ada Nabi kalau sebab paling sering itu mungkin siapkan itu tentang sendiri di mana nanti cukup kami stand teman हांसो बेजों बिराद गरम जादों ओरैबादि गरम दिनै सान्दुंआ फुंनिफ्रायनो ओंखारनो हाया खर' सालायनाय मोनदों दिनै सान्दुंजोंनो Jadi लोगोफोर फाइनालि जोङो कालार बायनो दखानाव हाबबाय कालारखौ बासिबाय आरो गंसे बारासखौ लांफागोन कालार फुननो थाखाय नांगोन ना दे मा कालारखौ लायो माबा बिमाया जोङो बेटाब कालारसो बिहरदोंमोन लोगोफोर बेटाब कालार गैया आरो ओंखायनो जोङो गुबुन कालारसो लांबाय मोननै कालार लाबाय आरो मोनसे स्काइ ब्लु आरो मोनसे रेड लाबाय 1 केजि 2 केजि लाबाय आरो एसे बेलेग ना बेखौ लानोसै एसे बेलेगथ' ने रेड लानोसै लाबाय कालारखौ गोजा आरो गोथां बेयाव माबानाय फुल आगर गोजा नामा इनिया नैबे आं दांनाय दख'ना आरो फास्राफोरखौनो लाबाय लोगोफोर लोगोफोर सफैबाय न'आव दख'ना लानानै फैबाय गांनै आइनो फास्रा गांनै नोंथांमोनाबो नायनोबा नायनो हासिगोन बेखायनोसै आं एसे सरि दे लोगोफोर आं गांसे दख'नाखौ देखायनो हायासै भिडिअखौ खालामदोंमोन खिन्थु भिडिअ खालामनायानो जायाखै ओंखायनो गैया भिडिअआनो थायासै माबायदि नुदों नोंथांमोना दख'ना आरो फास्राखौ जों आइनि थाखाय कमेन्टआव खिन्थाहरदो लोगोफोर दिनैनि ब्लगखौ आं बेखिनियावनो दोनथ'नाय जाबाय जुदि नोंथांमोना भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला अन्नानै लाइक खालामना होदो बाय बाय आरो साबस्क्राइब खालामना दाबावदो लोगोफोर